Anak biwai kita nak. Biwai kita. Oh. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दा आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दा जोंहा दङ गामि खाथियाव आमाइनि फिसाला फंबायनि बिनिनो जोङो रिसेपसन जाहैनो नागिरदों गामिनिफ्राय दा ग्रुपआ जाहैबाय सेंग्राफोर गुलु मुलु ग्रुप बिसोर माने देनजारथार दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो जों माने हौवा गोदाना माबादि आरो हिन्जाव गोदाना माबादि बेखौबो नुलांगोन जोंनि हाबा जानायखौ नायदो माबादि जों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो जों सिङाव हाबलांसै एसे हाबायाव सफैबाय ना फैबाय जोङो हाबा मोनफैबाय दा नै सिङाव हाबलांसै एसे सिङाव नायलांसै सिङाव हाबाया हाबानि गेटआ बे जाबाय सिङाव हाबलांसै आयेन ओमफ्राय आरो अनिका गोथार जुलि हाबलांसै नै खुसि जाबायलै नै गावनि फट' लागासिनो दं एसे फट' खेबजागासिनो लागासिनो दं आलासिफ्रा माथो बबायसिनदां आंना गारि लेट जानानै दासो anak biwai kita nak. Biwai kita. Oh, di stop dong. Salah satu nama sekarang. Ah, di stop tempat tu. Naik langsung siok. Ayo mana kamu sini? Lah di sana sampai ni nak. Dah sampai ni ya. Nih, sedang sirapan. Tak sih nih. Kok kita di bawah? Sini mana ya? Dong makasih. Ayo sih deh. Baik sih deh. Wah. Nih sing lah kena ayo. Baik sih. Ayo. Hai guys. Kau sini dah. Kami menjadi Mulunik leader biye, group leader deh baik. Berada. Này ăn này ayo. Sekarangnya tuh benar-benar doanya dijemur. Mudah-mudahan isi ini haba Islam nih sih. Siapa yang ini anda? Nih, tantang lewat bu. Sekolah ada guna. Sina posta kali dong. Iblay kamu nagan. Nang iblay kamu nagan. Iblay kamu nagan nih. Siapa? Kali dah posta biar. Tularasi बिथांमोना मोसागासिनो नै हाबाब एसे गान दामबानो थानो हाथारा बिसोरो एसे दामबानो मोदोम सुमन लुगैयो तुलारासि बिरलाबायखायो गान एसे खोनाबानो मोसानाय रंजानाय होथारबाय
Gulu-mulu grup ni tim mitra bini जोंना डेन्जार का बस का जेराव बिथाङा बेनि लिड खालामग्रा सिख्ला रंजाथारबाय हिन्जाव गोदानखौ मोजां मोनथारनायनि गान सोलायथारबाय Jangan jiran ini. Lebih kita berani salah sih, berani lazim baca. Berani lazim baca deh akhirnya. Jam je kubur mana aku cakap berani lazim bang. Jam je kubur berani cakap. Salah sih. Kamu jangan sih juga jangan isya. Jam je berani mana terang nahu nih. Oh nih, kamu jangan sih juga. Bini terang aja. Jiran je baik deh kasih. Kamu tadi jiran baik. Nih, BKM ini ada je nih. BKM ini kahai gerak ye. Nih. Bisa apa amai? Apa? Extra ada sih. Apa? Gua angkutan nih. Mana ini baik? Bijam je ketan dah. Sini di sini baik. Bijam je kau mat, kau mungkin. Mungkin apa juga? Oh, deh. Hai, terima lu. Ini dia nih biawai, terus hौवा गोदाननि बिबाजै नायनो जानो सासेल' दङ बिबैसो ओमफ्राय नैबेया जाबाय बिदा जाबाय हौवा गोदाननि आरो नैबेया जाबाय हौवा गोदाननि बिगुमै नायनो जानो सासेल' बिगुमैथार खाथियाव ना बिस्रा बिराद अनो बिस्रा बिराद अनो बेबो बिदासो बिस्रा बिराद अनो बिदा सासेल' ना यार फंबाय जायो हा kamu जाखांबाय जों आमायमोन आमाय आरो मोनदां हिनजाव गोदाना एसे फिसा फिसा नालाय एसे मोजां गिदिर नांगौमोन मिडियाम बेयो फुगोन ना फुगोन दे आसि सय इसेल' जागोनदां फुगोन दे बारा सिन्था खालामनाङा दा जों एसे दै माखासे जिरायगासिनो दसे थानानै बिदाय लासिगोन आरो जोंना मेन सेंग्राफोरनि हेड दंलै नै गय जागासिनो बिराद गय मोनाबायबो नालाय जों दा बिदाय लाबाय फैसिगोन जाखां एरिखां जोङो बिदाय लाबाय आरो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ आशीर्बादबो होबाय लोगोसे आरो दिनैनि थाखाय आं भिडिअखौ एसेयाव दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ माबादि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ खालामोबा नोंथांमोनहा सिगांग्रो नुयो थ' आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन थ' भिडिअखौ आङो दिनै सेकेन्डआव दोनथ'सै लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय